गोजोन फुंबिलिनि गाहाय हामलायथिखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 27 जुलाइ 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि। साननायफोरा जाफुंगोन, थांखियाव सौहैनो हागोन, गोजोन सान। बृष राशि। सुथुर बांगोन, मेगन गोसा सुबुंफोरजों फाव फान्दाय जानो हागौ, सांग्रां जाना सोलिलांनो नांगोन। मिथुन राशि। लामा दावबायनो मोजां, खैफोदजों सौग्रावनांनो हागौ, गाज्रि सान। कर्कट राशि। मोजां खामानिनि थाखाय बयजोंबो अनसायजागोन, गोरिब सुबुंफोरखौ मदद खालामनो हागोन, जिउआव उपकार जागोन। सिंह राशि। साननायनि उल्थायै खामानिफोरा जागोन, जेननाय मोनगोन, फारफ्रोमावबो राहा गोथे जागोन। कन्या राशि। आनजादाव उथ्रिसार जागोन, समाजाव बयजोंबो मान मोनगोन, रंजा बाजायै साना बारलांगोन। तुला राशि। हेंथा मोनगोन, खामानिफोरखौ मावफुंनो गोब्राब जागोन, आंगोआनो सुथुरनि महर लागोन। वृश्चिक राशि। मुलाम्फा गोनां सान, रां खामायनायनि मोजां राहा मोनगोन, नखरनि गोनां जानाय मुवाफोरखौ सुफुंना लानो हागोन। धनु राशि। खाफाल गेवगोन, बायदि मोजां खामानिफोरनि खौरां सफैगोन, मोजां सान। मकर राशि। जेबो खामानियाव गोसो गैयै जागोन, गावनि देहानि थासारिया गाज्रि जागोन, जेंना गोनां सान। कुम्भ राशि। बेमार आजार जानो हागौ, रांखान्थिनि जेंना सोमजिगोन, सांग्रां जाना सोलिलांनो नांगोन। मीन राशि। सुखु गोजोना गोमागोन, नखराव खोथा बाथ्राफोरा गोरोबलायनाय नङा, दुखुनि सान। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव मिजिंथिनाय थाबाय। गोजोन्थों।